दासो 10:30 आरो दिनथुर'आवसो बापरे साहा लोंबाय थादो निहाल बिथिं हर मायो नेंबाय बिथिं गिसि सिबना लादो नै मा जाखो नोंनिया अ माहाय बार फायबा मोजांलै थिनि मानो बोथोरा माबा थिनि माबा हिंखा कुरिया बिदि नङा बे खाननैसो बिदिनो जादों सान्दुं दुंबाय थायाखै दसे दुंलाय दसे अखा हालाय साहा लोंनायनि टाइम दा साहा लोंखांबाय एकदमबारे बिराद गरम मोनदों सान्दुंबो दुंजोबाखै पुरा गोलोमदै बोहैजोबनानै माने माबा मेगना होथेजोब्बाय माइ गायदों आंबो लोगोफोर हिनजावखाबोदों माइ गायफादों थकायदों होनजागोन आंखौ ओइथिं माइबो खिथाना होनाय गायदोंना गाया गायदोंना गाया माइबो अ इनखाय थकायाखै दे गायदो बेलाय दब्लायसे दब्लायनै दब्लायथाम जाबाय गिरिया अबस्था गैया ओंखाम जाखांबाय गय जाबाय थादो दा जानायखौ खिथिबाय थायासै लुगैगोन ना आंनिया बससो थांबाय बे हाफ मोनसे बैखाखौ लाबोनाय कुवाटा मोनसेमोन हे रायजोखौनो लोंहोना लाबोनाय बससो थाङाखै दिसुन जाखां लोंखां नै रेस्ट लादो हामा मानसि जाबाय माइ गायनोबा गायनानै बुंदो बिखौबा हामा मानसि जानो मोनलोंबाय नांलाय मागै मोनलोंनायलै मागैलाय आंनावबो लोङाखै दिनै बिराद दिन जाबाय 3 मास जाबाय आं जानुवारियावबो बथल खिथिबाय आंनो थोबसेबो होआसै बथलजों खिथिबाय आंनो बियारना लाङोमोन होनबा रुवानिया खासे कमिनानै दा हागारसि जासिगोन खासे कमिबायना दे उपाय गैया आरो गायनांगोन सान्दुङा उल्टा उल्टि जानानै एकदमबारे उल्टा उल्टि गायनांगौ जादों माइ गायग्राफ्रा बे माइयाव आंखौ भिडिअ माइबो लाथ्रा आं निजायनि भिडिअ होनोनो मोना निजायनि भिडिअ फाय बेयाव गायलायगोन बे लाइफआव सायाखिनिफ्राय गायलायगोन माइ गायग्राफ्रा साया नागिर गायदो बिराद सान्दुंना बेयाव गायनोसै हाबा गायनो बायदों होनबा बेखौनो गायनोसै जेथिया माहाय थान्दा जानाय लोगो लोगो ओइ आबे दब्लायनियाव गायहैसिगोनरालै बुजिबाय जाम्बि गथ' जाय माहाय साया बेखौ गायग्रोनोसै ओमफ्राय बेयाव थांनोसै आरोना उपाय गैया सोबखौनो गायखानांगोन खिन्थु टाइमिं दं माहाय डाउन जानाय लोगो लोगो माहाय सान्दुं नांनायखौ गायनो हागोन ज' लायनोसै नामा ए मायो हागोन ना हाला आरो बोलो हो गायब' माहाय जोबसिगोन दे सिन्था खालामना फंबायाबो गायनांगौ जाबाय उपाय गैया रुवानिया खम जाबायना बेखायनो गायनांगौ जादों बाध्य सोब खुथिया गारना होनदो फोमोननाय हा गोजा रुवानिया एसे खम जाबाय नागिरबाबो मोनासै आंबो दङ खिन्थु आंबो गायदो आंबो भिडिअ लाया रावबो माइया लाथ्रा भिडिअ माइबो लास्टआव लागोन नै बर्तमान टाइम आप जाबाय दिनैनि थाखाय माइ गायनाया
सासेया सानजुफुं माने मर्निं शिफ्टखौ गायनानै थांबाय आरो इभिनिं शिफ्टखौ गायासै ओमफ्राय बाखि दिनथुआनो गायबाय उनावहाय सासे खम जाबाय आरोना फुल डिउटि खालामासै सासेया माने हाफ जाबाय दिनथु जायासै आरो सासेनिया उनाव बाखि जों थानायखिनिया गायबाय प्राय 2 बिगासो हा हायबाय आरोना 2 बिगाबो जाद्रायाबो जानो हागौ जानोबो हागौ सुनानैबासो गम मोनगोन टटेल आरो माहाय थाबाय आरोना गायनो लगी गाबोन दा गायफैलायनांगोन गाबोन सोरखौ मोनो नायनानै तो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदान फैदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां लोगोसेनो बेल आइकनखौबो प्रेस खालामना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअनि लेटेस्ट नटिफिकेसनखौ नोंथांमोना थाबैनो मोननाय बायदियै आरो बे 2024 मायथाइयाव आङो मोनसे टारगेट लादोंमोन जे 10K खालामथारनो बेखौ नोंथांमोननि मदद आरो सापर्ट मोनाब्ला आं हानाय नङा बेनिखायनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय था तो थेंक इउ बेनोमोन दिनैनि भिडिअआ थेंक इउ फर वाचिं बाय बाय